जोंनि समस्थिनि नाथाय बिटिसि इलेक्सननि सिगाङाव जायफोर रायजो राजानि गेजेराव मोनबा गेरेन्टिफोर दंमोन हानि पट्टा होनाय सेंग्रा सिख्लाफोरनो 2 लाख रां होनाय ज्येष्ठ नागरिकफोरनो 10,000 होनाय आत्महत्याफोरनो फाइनेन्सियेल एसिस्टेन्स होनाय आरो जोङो बिखालामनो बिथांमोननो 10,000 फैसा होनाय दा बे हाबाफारिखौ दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ फैदाबायाव एमोलेगन फावथिना सोलियाव मावफुंबाय थारैनो साबायखर होनांगोन जोङो 3-4 दाननि गेजेरावनो जोंनि बिटिसिनिसिम हाग्रामा महिलारि बिथाङा जे खोथा होदोंमोन बे खोथाखौ लाखिनानै गासैबो जि गेरेन्टि मोनबा गेरेन्टि बेफोर मावफुंबाय आरो बिनि थाखाय जोङो आंबो सासे फैदाबारि सासे भटार्स हिसाबै बिथांखौ रोजा रोजा साबायखर होयो उननि बोथोरफोरावबो आरो बे हाबाफारिया जेहेतु बाहार थागोन प्रथम बोसोराव दिनै होबाय आरो नैथि बोसोरनि थाखाय निस्सय नेक्स्ट जुन जुलाइफोरावसो थागोन बेखायनो बिनि अनगायै जोंहा असमनि दानि मुख्यमन्त्रि बिथाङा 15,000 माने जोबोद बिथांमोननो 2 लाख रां होनायनि फोसावदों बे हिसाबै फैनाय बोथोरखौ जोङो बांसिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफोर जायफोर माने साख्रि गैया बिथांमोननि संस्थापननि थाखाय जोङो 2 लाख रां होनो थाखाय बेखौ जोङो दिनैनि तारिखआव नुहरदों आरो जोंनि ओनसोलनि बिटिसि ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफोरनि संस्थापननि बेलायाव साख्रि मोनग्राया मोनगोन जायफोरा मेरिट दङ बिथांमोना मेरिट गेजेरजों साख्रि मोनलांगोन आरो जायफोरा मोना बिथांमोना माबा मोनसे नङा माबा मोनसे खालामनानै थैनो गावनि आथिङाव गसंनो थाखायनो 2 लाख रां अनसुंथाइ होनानै बिथांमोनखौ साबधानै खालामनो थाखाय बिटिसि गभर्नमेन्टआ नाजादों आरो बे नाजानाया थारैनो जाफुंगोन खालामनो हायो बिधान सभा इलेक्सना फैगासिनो दं फैगोन एप्रिल दाननि प्राय 2 सप्ताहनि गेजेरावनो जागोन 12 तारिखनि गेजेराव हयथ' जाहैनो हागौ 15 तारिखनि उनाव 3 तारिख फोसावगोन इलेक्सन कमिसना आरो बिनि थाखाय जों बिपिएफ दल हिसाबै दायो थाखाफोरा जानानै दङ जोङो आसा खालामदों जोङो बिटिसि ओनसोलाव दायो 15टा समस्ति दङ बेनि गेजेराव एसे जोङो दानि जिहेतु जोङो एनडिएआव जोंनि बिपिएफ दलाबो हाबबाय एनडिए हिसाबै जोङो गेलेगोन आरो एनडिएआव गोबां एजिपि बिजेपिबो दं बिथांमोनजों एसे सिटनि रानलायनाय जागोन दायो जों मोनफैनायाव बिजेपिनाव बाहायदों जोङो 17टा सिटआव जोङो गेलेगोन आरो बे गेलेनायाव बिजेपिआ नं हरगाव विधान सभा समस्तियाव दायो जोंनि बिपिएफ दलनि आखायाव थाबाय आरो बे हरगाव विधान सभा समस्तियाव आंबो सासे बिजाथि महरै दलनिफ्राय टिकेट नागिरदों बे हिसाबै दोला जुदि अनसायोबा दोला आंनो होयोब्ला आं रायजो राजानि गेजेराव हाबफ्रोमबाय रायजो राजाजों गोबां ओनसोलाव रायज्लायबाय निस्सय गोबां ओनसोलनि रायजो राजाफोरा समर्थन खालामदों आरो बे हिसाबै जुदि दोलोआ आंनो टिकेट होयोब्ला आं आसा खालामदों मिजिं खालामनो हायो निस्सय खोब मोनसे मोजां बेब'स्थानि गेजेरजों जोङो देरहानाया रोखा जागोन।